बेखौ नाखस दा बेखायनो हौवाफोरा जोबोद खाफाल गोनां जोंखौथ' सिनाय हाया नालाय साब्रै लाबाबो हायो 10 जनबाबो हायो दा नोंथांमोननि कार्बि आंलंसो लादों नालाय जोंखौथ' साब्रै जों गोन्दो लाजोबनाय गोजा बेखायनो आइजोफोरा मोनसे खामानि मावनांगौ हाबा जानाय लोगो लोगो हौवाफोरखौबो गामसा गोजा गानहोनांगौ गामसा गोजा गानबाय माने हाबा जाबाय नङाबा हौवाफोराबो चान्स लाबाय थायो जियानो जाबाय नोंथांमोनना लामाया गोजानथार नालाय फैनायावनो बै ससेयाव एसे जानजिखौ थेंनो नांथारदोंमोन आङो सानैसो दं आंखौ सिनायदों हाबलाय मेन्देला स्मार जाहैबाय नङालै आं बिदासो जाहैना लादोंमोन गैयाब्रा मानिथारा बिदासो जाया नंगौ दे नोंनो थार नङालै आं बिदासो जाया माब्लाबानो आंखौ बेंनानै लाफैजोबदों सासे बुरैयारो थखन थुयै थिंफैदों सानफ्रामबो मेन्देला फैला मा बुस्थु बिसोर लुरिना द्राग जाफैबाय बोरो आंबो नायनो होननानै ओरै गनजि एरलायना आंखौ खावब्लानो आयु मेन्देलाया मानसियाव जाहरबाय बुरैया जा मिनिखो आंखौ नुनानै मिनिनायावनो बुरैखिबा थांब्ला गारबायलै जेसेबां मिनिदों एसेनो खिबा बुद थांबा थांबाय दा लास्टआवथ' बुरैया ज' हासिगारबायलै बिबार जादों खोमा बुरैया सानै एख' खालामासै आं अननानै दोनबोनायसै जियानो जाबाय नोंथांमोन दिनै मोनायाव मोनसे अरिजिनेल घटना जादों बेखौ बुंनानै फोजोबनोसै सिनेमा सिनायगोन नालाय दाख्लै पुर्निमायाव माहाजोन बुरैजों माहाजोन बोराइजों रायज्लायदो हा जालाय दिनै मा ओंख्रि जानो जाहैबाय आबै रुवाथिखौ लिंहर जाहैबाय रुवाथिखौ लिंहरबाय रुवाथिया फैबाय मामोन आबौ जाबाय नै आबै बै दुलियाव सोनानै दोननाय जोगोनारखौ थाइसे लाना फै हायोबा एसे स्लिमखौ लाबोनाङा एब्रब नायना लाबो आरो हायोबा देन्था गैयिखौ लाबो देन्था गैयिया थाब सेवो जाहैबाय थिग बे समावनो दुलियाव सिखाव माइ खावगासिनो बस्थायाव सोगासिनो सिखावथ' खोनागोरबायलै बेयावनो दं जोगोनारा ओमफ्राय दानिया सिखावथ' जोगोनारखौ लायबाथाय हमजाखासिगोन माबोरै बारहनबो हास्लाबला बेखायनो खायदा खालामबाय सिखावा खिबुखौ बेथां खालामना गामसाखौ खर'खौ फेट खोबनानै लाबाय जोगोनारजों समान जाना थाबाय ओरैजाय दानिया थांबाय रुवाथिया ओरै जोगोनारखौ दाहरबाय सानथावफियावसो दाहरबाय आयु माथो जोगोनारानो बेलसो जाबाय हा देन्थाना बहा थागोन आरो देन्था नागिरनायाव सिथाव खिबाव ग्रोब दांखाबाय आरो माथो देन्थायालाय बलबाय मानसिनि खिबुआनो जोगोनार देन्था बलनाय जायो दाना आरो दा बेलेगे आयु सेवबाय समावहाय दागोन दाना ओरै थुनानै बर' हाबा गारबायलाय सिखाव आरो थाब्लेट ओरै खालामनानै फाग्लायालाय माबा ओमफ्राय आसिखरि बोबोबाय जोगोनारा जाबालाय नोंहा होननानै फैनायसै दस्रा अरिजिनेलथार थगायाखैलै थगाया थगाया जियानो जाबाय गोसो नोंथांमोनखौ लोगो मोना जोबोद गोजोननाय मोनदों गोजोननाय थागोन दिनै दाउखा बिदै फिल्मखौ